नरम थानि पुलावनो नागार सानो जों दामनि हैजरा लेरमानि बागै आं पुलावनो खाको फोरबाय हामबायनानै बुसुंगो दिनै खुमलुं प्रेस क्लाब अ क्लाबनो जाति गोथार एबा यां गोथार बाय फियावगिरनाय दिनै नौबान्दानि नारवायग्रा हासेनि मन्दिरग्रा सार श्री बिप्लब कुमार देवजिनो आं बाहायनो हामबाय होननानै बुंनाय नारवाय मदमथियाव बान्दाव मानजाक फायनाय हासेनि तिब्रासा गलं मन्त्रि सार मेम्बार कुमार जमातियानो तेव बाहायनो लगे लगे हामबाय होननानै बुंगो जिनि सालका त्रिपुरा हासेनि एमपि अनरेबल सार श्री तेव बाहायनो दिनै नारवाय मदमनि फाय मानजाक फायगा जिनि आगरतला प्रेस क्लाबनि सेक्रेटारि सार श्री प्रणब सरकार तै दांसाव दङ जिनि खुमलुं प्रेस क्लाबनि प्रेसिडेन्ट अंशुमै देबबर्मा जरा किसा लेरजाकनि बागै आं एकदम सर्ट के आंनि स्पिच न एबा वेलकाम न आं सानानै सायथकनाय दिनाव साल बेलायखे तंथकमानि साननाय आं साकसा वानसगो तामनि बागै हिगांके जरा गलकमा एबा बिसि गलकमा जरानि दिनाव एमां जों दिनै मानखा आबो थाङै अ एमांनाव सुबुंनानि बागै जिनि सिगांबो गोबां मानसिफोरा सराव एबा गोबां मा सिनाय नुनाय रक खुमलुं आमजायो एबा DDADC आमजायो अ प्रेस क्लाब नुनानै मुसुंमानि जों जतन साइडनो अ प्रेस क्लाब DDADC आमजायो कोनो फार्स्ट प्रेस क्लाब तै जिनि हास्टेव सेकेन्ड गभर्नमेन्ट एप्रुभ प्रेस क्लाब अ प्रेस क्लाब जों बाहायके मानखां सर्ट बाबे आं साननानै थांनाय पुलाव प्रेस क्लब जों मानानि बागै खरां तिसका टिपा त्रिपुरा इन्डिजिनियास पिपल प्रेस एसोसिएशन जों नायथांनाय 2020 बिसिनि 18 मार्च जिनाव मथा सेंजाकमानि आं स्पेशली तैबो हामबाय होननानै बुंगो दांसावा जुगजाक सार श्री प्रणब सरकार बिनि मथा त्रिपुरा जर्नालिस्ट यूनियन तेव बाहायनो त्रिपुरा इलेक्ट्रनिक मीडिया सोसाइटी FDPMC त्रिपुरा फोटो जर्नालिस्ट एसोसिएशन बरकनि सुबासु सिनि लगी तंमानि बागै जों प्रेस क्लाब न मानखा बरकनि सुबासु सिमिया हासे हाबांनि बांमा सारसं सिनि सिनाय नगैरो जों सुबासु खलायनि बागै जों दिनै प्रेस क्लाब न मानखा फेबो प्रेस क्लाब मानखां केन सिनि जाति दफा हामग्राय माननाय हाया अ प्रेस क्लाब सामं खायनाय र जत सिनि कक्थम बेदगो सिनि तिप्रासा हामगानाय र अनलाइन सामं खायनाय र जों जायतगै सामं खलायकेसे जों अ प्रेस क्लाब मानमानि एमांआबो मुख थांनाय आंहासो खा जरा गरक नायावै जिहेतु सिनि जरा लाइजाकबा अ दांसावतैबो कक गाहाम कक गदै एबा दफानि बागै कक गजार मंर रैखांनाय फेबा अ प्रेस क्लाब मानमानि आं बायथाखौ साइ खालामनानै बुसुंगो अबो सिनि लाइबुमावो कायसा मैतु नारकजाकनाय मेमोरेबल डे ngै तंरकनाय सिनि लाइबुमावो रांसाक बाय सिजाकनाय जरा कायसा जों दांसाव दंनाय एबा नरक आयंगो अ प्रोग्रामाव पार्टिसिपेट खायनाय रक जों जत ग्रैफानो दिनैनो अ साल कायसा मैतु नारजनाय साल होनना खायनाय आं वानसगो आनि कगासे ग्लग रियाबै हायनो हाय जरा तैफानो याफादबो जतनो खुलुमबायके